हेलौ आब' सानसुलि आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद। अके आब' लाइभ दान होनायनि थाखाय। मा ओंख्रि जानाय आब'? मा ओंख्रि जानाय आब' दे खोन्थाहरदो कमेन्टआव। सानसुलि आब' मा ओंख्रि जानाय? सानसुलि आब' बुंहरदों रावबो गैथारा माथोलै आंनाबो बिदिनो जायो ओंखायनो लाजिनानै होआ आं। ओलै आब' आंनि एलबिआव रावबो हाबफैया। फैयो थाङो दसेल'। मा ओंख्रि जानाय आब'? कमेन्टआव खोन्थाहरदो दे आब' मा ओंख्रि जानाय? सानसुलि आब'आ बुंदों ओंख्रियानो जेबो गैथारा आलुसोमोनलै आलु उसुमैसोमोन आगै। ए नंगौ नामा आब'? एमाव आदा आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद। हि होनदों मा आदा मा ओंख्रि जानाय आदा एमाव? अके लाइक दानो आदा एमावआ। धन्यबाद आदा। मा ओंख्रि जानाय आदा? खोन्थाहरदो दे आदा एमाव मा ओंख्रि जानाय? खबर सबरा बोरै आदा? एमाव आदाया बुंहरदों दानो मोनजाया। नंगौ नामा आदा? खैथायावथो मोनजायोलै? सानसुलि बसुमतारी बुंदों सानसुलि आब'आ एमाव अफ्रि सना हाब आब' सानसुलिया एमाव अफ्रि सना बुंहरगुलायदोंलै आदा एमाव। आदा एमावआ मोजां ब्र' होनदों मोजां। आरोबाव बुंबावदों आदा एमावआ वान माने मा जाखोलै आदा एमाव? मा जाजोबखो? उइलियाम आदा मा हरखो लाइक उइलियाम आदा खबरा बोरै मोजां ना? ओंखाम जाखांबाय नामा?
एमाव आदाया बुंदों सानसुलि अफ्रि रानि सना मा खालामदों? आयौ हाबाब सना होनहरगुलायदों आब' सानसुलि नोंखौ। एमाव आदाया बुंदों हाब आदा एकथायावसो जायो होनबा नोङो? बा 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 उइलियाम आदाया मोजां बुंहरदों। औ नंगौ नामा आदा उइलियाम? मा ओंख्रि जानाय आदा उइलियाम? सानसुलि आब'आ बुंदों दं ओरैनो गोलांना सना एमाव राजा जिउ। बा आब' सानसुलिया आदा एमावखौ बुंहरदों आदा उइलियामा बुंदों अनलि दाउ। बाब गोथाव गोथाव जाथारो आदा उइलियामा जोंना। जोंना एमाव आदाया मा बुंहरखो? सानसुलि नोंनो नामा सना मावजि फुल्लि ना मा जाखो बेलाय? मा मा बुंहरोलै आदा एमावा? गासिबो थांजोब्बाय नामा? आंनि एलबियाव रावबो हाबफैथारला नामा? फैदो लोगोफोर आंनि एलबियावबो दान्दिसे। सानसुलि आब'आलाय मा बुंखो? ओंखायनोथ' बुथे थे जाबाय गंग्राय बायदि उइलियामआ। हाब आदा उइलियामखौ बुंहरलायबाय आब' सानसुलिया। उइलियाम आदाया मा बुंखो? दाउ सिथारदों जाहैनोसै। हाब आदा उइलियाम दाउ बेदर सिथारदों होनबा जाहैनोसै नामा नों आदा? मोजां जादे आदा उइलियाम गोगोम गोगोमनो दाउ बेदरखौ। सानसुलि बसुमतारी आब'आ बुंदों एमाव राजा सना मावजि फुरला।
आदा एमावा थांबाय नामा? नै सानसुलिया बुंहरगासिनो। आदा एमावा मा बुंलायखो? थाथ'दो दे आं थांथ'नोसै खामानि दा दे। आदा एमाव आंनि एलबिआव दानो थांथारनोसैबो नामा नोंलाय? दसेबो थाथारला नामा? आदा एमाव गावस्रा दसेनो थांथारो आदामोन आब'मोनहा। आदा एमावा होनबा थांमारनोसै। सानसुलि सना थांथ'नोसै दे सना लोखि। आदा एमावजों सानसुलिजों जंखायलायो नामा? मालाय लोखिबो होनो सनाबो होनो। आब' सानसुलिया मा बुंहरखो? गोदान गैथारला माथो। औलै आब' सानसुलि गोदानानो फैथाराखै। आदा उइलियामाबो थांबाय नामा जोंना दाउ बेदर सिथारनायखाय। सानसुलि आब'आ मा बुंहरखो? आंल' दं नामा? आब' सानसुलिया मा बुंहरबावखो? दे जिउ सना बेबि बाव। बेबि बुंलायबाय माथो नोंलाय आब' सानसुलि। रावबो गैला नामा? थांजोब्बाय नामा? हरदो दे। सानसुलियाबो बुंहरदों गासिबो थैजोब्बाय नामा सनाफोरालाय?
एस एस बी ब्लग बेबी ब्लग हेलौ ब्र आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद बुंदो ब्र एसबी ब्लग मा ओंख्रि जाखो ब्र ओंख्रियानो आलु बाथोनसो नालाय मा ओंख्रि जाखो ब्र खोन्थादो दे एसबी ब्लग जाखासै ब्र मा होनखो जाखानोसै ब्र माखौ आदा एसबी एसबी ब्लग थांबाय नामा नोङो कमेन्ट हरदो दे आब' सानसुलियाबो थांबाय नामा एसबी ब्लग थांबाय नोंबो कमेन्ट हरदो दे सोर सोर दङ मानसिफोरानो फैयो थाङो दसेखौनो थाया आंजों दसेखौनो थाला आंजों लोगोफोर मारै जाखो रावबो कमेन्टबो हरला फैयो थाङो रावबो फैला नामा गाबनोसो ओंखारबाय आङो लोगोफोर फैदो दे
नया मेरी पिक्चर दिखा दो।
गोमस्रां ब्लग हेलौ मा जाखो ब्र' दिनैसो फैलायलायबाय माथो नोंलाय आंनि एलबि आवलाय आंनि एलबि आव फैनायनि थाखाय धन्यबाद मा खबर खोन्थादो दे गोमस्रां ब्लग थांबाय नामा नोंलाय कमेन्टआव खोन्थादो दे अह नै दासो आंहा जोंनिथिंजाय कारेन्ट गैयामोन ब्र नंगौ नामा ब्र ओंखाम जाखांबाय नामा गोमस्रां ब्लग लाइक होदो दे लाइक जाथ'वाखै नंगौ नामा मा ओंख्रि संदों गोमस्रां ब्लगआ बुंदों आंनि लाइभआव मानो फैया नों थांगोन ब्र थांगोन मानो थाङा जानो बुंहरबावदों बेयो दालि ना बाथोनसो बाव गोथावथार माथो दासान्दि खबरा बोरै सोलिदों नोंना गोमसां ब्लगआ मा बुंदों खेबसेबो फैयाखै नों आंनि लाइभआव एबार टाइमानो मिलायालै ब्र आरोबाव मा बुंदों फैयाबा आंबो नायला दे हाब मानो नाया जानांगौ जाखो थांगोन दे थांगोन थांगोनलै ब्र थांगोन मानो थाङा जानो मा बुंहरबावखो नोंनि लाइभखै नंगौ नामा आंनि लाइभखै माने मा होनखो गोमसां ब्लगआ मा बुंबावदों लाइक हरबाय आं नोंल' हगारबाय थादो दे हाब बेबायदि नङा ब्र आरोबाव बुंबावदों बे लाइक दान अके ब्र लाइक होनायनि थाखाय धन्यबाद दे कमेन्ट हरदो दे बोरै सोलिदों खबरफ्रा
मानसिफ्रानो फैयो थाङो आंनि एलबिआव दसेखौनो थाया। ब्लग गोमस्रां ब्लगआ मा बुंबावदों? गैला आंना रावबो नायैनि थाखायनो थैसिगोनसो। थोस थैलाबायो नामा? बा आंनिफ्राय गोगोम जानानै दंखायो नोंना। थैया दे थैया। थैबालाय बोरै जानांगौ जाखो गोमस्रां ब्लग। थैया दे थैया, नायगोन बयबो सापर्ट खालामगोन। भिडिअ हगारथाराखै नामा नोंलाय गोमस्रां ब्लग? एबार मा भिडिअ हगारगोन नोङो खोन्थादो दे। मा बुंहरखो? रावबो नायला आंनि लाइभखौ हगाय। मा बुंहरबावदों बियो? हगारला आं जेबो। मानो हगारा जानो? नोंखि हगारालासिनो थायो? मा बुंहरबावदों बियो? भिडिअ दे हगारबाय था, लासैनो गिदिर जालांगोन। फिसानिफ्रायसो गिदिर जालाङो नालाय, बोरैथो खेबसेनो गिदिर जानो हानो? बयबो साफा सानैल' नायखायो। आंनियावबा रावबो फैयाखै नै लाइभआव। दसेनो फैयो थाङो मोजांखौनो थाया। मा जाखो गोमस्रां ब्लग? थांबाय नामा नोङो? कमेन्ट हरदो दे। बा बेबायदिसो जाबाय होनबा आंनि एलबिआव। चार्ज गैला आंना। चार्ज होदिनि। अके दे। गोमस्रां लोगो जादोनि दे। गोमस्रां ब्लग आब' सानसुलिया लोगो जादोनि होनहरदों। लोगो जादो दे। ना थांबायसो नामा गोमस्रां ब्लग? कमेन्ट हरलाय दे। आब' सानसुलिया लोगो जानो नागिरदों। गोमस्रां थांबाय नामा नोङो? जोंना आब' सानसुलिया लोगो जानो नागिरदोंमोन। आब' सानसुलिया बुंदों ब्लु हो दे आगै। अके आब' आं होनि। होबाय दे आब' सानसुलि। गोमस्रां ब्लग थांबाय नामा नोङो?
गोमसां ब्लग कमेन्ट हरलाय दे, आब' सानसुलिया लोगो जानो नागिरदोंमोन। आब' सानसुलि कमेन्ट हरदो दे। गोमस्रां ब्लगआ बुंहरदों, आंनि भिडिअ'आव कमेन्ट हरना दोनहर सानसुलि बसुमतारी। आब' सानसुलि, गोमस्रां ब्लगआ बुंहरदों गावनि भिडिअ'खौ नायनानै कमेन्ट हरनानै दोनहरनो खोन्थादों। कमेन्ट हरनानै दोनहर आब' सानसुलि गोमस्रां ब्लगनाव भिडिअ'खौ नायनानै। गोमस्रां ब्लग, आब' सानसुलिखौबो सापर्ट खालाम। बेनोबो भिडिअ'खौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै कमेन्टआव हरनानै दोनहर गोमस्रां ब्लग। सानैजों लोगो जालायदो। कमेन्ट हरदो दे, सोर सोर दङ। आब' सानसुलिया थांफिनबायसो। आब' सानसुलिया बुंहरदों, गोमस्रां साब खालामबाय, अन्नानै बेक खालामफिनदो दे। गोमस्रां ब्लग, जोंना आब' सानसुलिया खालामफिनबायनो, नोंबो बेक हरफिनदो दे नायनानै। गोमस्रां ब्लगआबो बुंहरबाय, दोनहरबाय आं अल साबस्क्राइब खालामबाय। आब' सानसुलि, गोमस्रां ब्लगआबो खालामबायनो नोंखौ। जोंना आब' सानसुलिया दसेनो थांलाय फैलाय लथार माथो। आब' सानसुलि, खबरा मोजां ना नोंहाबो? गोमस्रां ब्लगआ मा बुंहरखो, आंखौबो अन्नानै अल साबस्क्राइब खालामदो सानसुलि बसुमतारी। जोंना आब' सानसुलिया थांफिनलायबाय नामा? आब' सानसुलिया बुंहरदों, फुल भिडिअ नायनानैसो साब खालामनांगौ। गोमस्रां ब्लग, आब' सानसुलिनि भिडिअ'खौ फुल नायगोन ना नायाखै नोङो?
आब' सानसुलिया बुंहरबावदों दं अनावनो। अके आब'। आब' सानसुलिया बबेनिमोन जाखो खोन्थाहरलाय देलाय आब' सानसुलि। देलाय आब' सानसुलि खोन्थाहरलाय नों अबेनि। सोर सोर दङ दे कमेन्ट खालामहरफिनदो। आब' सानसुलिया मा बुंहरखो फुल नायाबा फुल नायाबा ओं जाफिनदों आं चिरां चिरां सान्थिफुरनि आगै। नंगौ नामा आब'। बहुद गोजाननि माथो आब' नोंलाय। धन्यबाद आब' खोन्थानायनि थाखाय। खबरफोराथ' मोजां ना आब'। सानसुलि आब' बुंहरदों नोंनालाय आगै सना। आङो गहपुरनि आब'। सानसुलि आब'आ बुंहरदों ओं मोजाङानो आगै। दे गहपुरनिसोलै आं आब'। न'खराव सोर सोर दङ आब'। कमेन्टआव खोन्थाहरदो दे। सानसुलि आब'आ बुंदों औ मोनसे गोनांथारना मालाबा आलासि जानो थांगोन दे आगै। अके आब' फैबानो जाबाय गहपुराव। फैनो हागोन दे आब' फैनो हागोन सिन्था खालामनाङा। गोमस्रां ब्लगआ बुंदों सानसुलि बसुमतारी आंखौबो साब अल खालामदै आंबो नोंखौ खालामबाय। जोंना आब' सानसुलियाबो गोमस्रां ब्लगखौ खालामखाबायना आब'। सोंफिनबावदों गोमस्रां ब्लगआ।
फुल भिडिअ नायनानै खालामखादों दा गोमस्रां ब्लग आब' सानसुलिनि भिडिअखौ नायनानै जोंना आब' सानसुलिया बुंबावदों जोंहा आं गुमै नानि आजाल' आगै फेमिलिया नंगौ नामा आब' सानसुलि गुमैया मा मावो आब' सानसुलिया बुंहरबावदों आं फुल भिडिअ नायनानै साब खालामबाय आं गोमस्रां ब्लग आब' सानसुलिया फुल भिडिअ नायनानै साब खालामबायनो नोंबो रिटार्न हर कमेन्ट हरनानै दोन आब' सानसुलिया खालामगोन सानसुलि आब'आ बुंहरदों नोंस्रा गुमैया हालुवासो आंना बिबि सनाया जेबो मावाफोर दिसिसो आगै मावाफोर दिसिसो आगै नंगौ नामा मानो मावा जानो आब' सानसुलि जोंहानाबो फेमिलिया साबाल' आइ दं आफा दं आंनि मिसेस दं आरो रानि गोरलै दं जोंहाबो साबाल' आब' बारा गैया जोंना गोमस्रां ब्लगआ थांबाय नामालै माथो कमेन्टबो हरफिनासै बे जेबो आब' सानसुलिया बुंहरदों नाइस फेमिलि आगै लाभ नंगौ नामा आब' जोंनि गहपुराव फैखांबाय नामा नोंलाय आब' मालाबाफोर सानसुलि आब'आ बुंदों आंजोंबो सोरबा सासे दं सोर थालायखो आब' नोंजोंलाय
आब' नों लाइभखौ खैथायाव हगारगोन? आब' सानसुलि नों लाइभखौ खैथायाव हगारगोन? जोंना आब' सानसुलिया बुंदों आं रङियासिमल' थांदों। नंगौ नामा? मालाबा फैनो हागोन दे आब' सानसुलि जोंनि गहपुराव। आब' सानसुलि नोंजों सोर दङ खोन्थालाय देलाय? थांबाय नामा नोङो आब' सानसुलि? आं लाइभ फैनो हानाय नंला। नामाथियाव गासिनिबो लाइभआवल' MB थोनाय नंला आगै। मानो आब'? मानो थोआ जानो? आंबोथ' मालायनि लाइभआवनो बांसिन हाबो आब'। आरो आंना नेटआबो बहुद प्रब्लेम जाबाय थायो आब'। ओंखायनो होनोनो हाया आङो। नंगौ नामा आब'? नोंनि लाइभआव होनदों आंजों सानैल' दं। औ आब'। जोंनि लाइभआव बारा फैयालै बेलेगफोरनि लाइभआव मालाय बहुद फैयो। दसेल' गुदब्लाल' नुजाफैयो ओमफ्राय थांफिनो। आब' नोंसिनि जायगाखौ मा बुङो? चिरां होननानै ओमफ्राय आरोबाव मोनसे थाबावगोन ना गामिनि? खोन्थाहरलाय दे आब'।
गासिबो थांजोबमारबायसो। तेरे बिना जीना जाएगा तो मेरे हाल। जोंना आब' सानसुलिया हरफिनबावदों सान्तिपुर मारुपारा आगै। अके आब' खोन्थानायनि थाखाय धन्यबाद। गहपुराव फैबा खोन्थाहर दे आब'। जोंहानाव हाबफैनो हागोन। गहपुरनि आगै दं होननानै साननानै फै आब'। सानसुलियाबो बुंहरफिनदों मेस'आव पार्सेल सौफैदों नो फं फैदोंमोन आगै। अह मा मांगायदों आब' नोंलाय मेस'आव? आब'आलाय जोंना बायदिसिना मेस'आव मांगाय हरदों नामा आब' खोन्थादो दे मा मांगाय हरदोंमोन नोङो? स्कुटर मोनामलायनाय आगै नोंनि रिक्सा गाखोनाय। अह आब' नों मेकआपसो मांगायदों होनबा मेकआप खालामसै नामा नों आब'? मोजां देलाय दे आब'। रावबो फैला आब' लोगोबो जानोबो हागौमोन गोदान गोदान फैनायफोरजों। दा नै सासेबो गैला। फैयासैनो आंनि एल बि आव।
सोर सोर दङ कमेन्ट खालामहर दे लोगोफोर। जोंना आब' सानसुलिया आंजोंनो दंगासिनो। मोजांलै आब' आंनि एलबिआव बहुद गोबाव थानायनि थाखाय धन्यबाद आब'। आंबो नोंनि एलबिआव हाबगोन दे आब' नों एलबि होबाथाय। आंना लाइभ मोखां होआबा जेबो रोङा खोन्थाहरलाय आगै सना। अह नंगौ नामा आब'? आब' नोङो लाइभआव हाबनानै मोननै अपसन दंखायो। स्क्रिन केबा दङ बेखौ अन खालाम, ओमफ्रायो टाइमनि माबा दंखायो, डेट टाइम दंखायो, रोंखायो दा नों आब' बेखौ? बेखौ होनानै भलिउमखौ अफ खालामनानै लानांगौ आब'। होनबानो जागोन। खोनादोंना आब'?
र'दै आब' आं मेसेज खालामनि नोंनो।
अ आब' आं माइकखौ अफ बानायदोंमोन। एबार खोनाबाय दा आब'? थेंकिउलै आब', बहुद गोबाव थाबाय नों आंजों। आंबो थाहैगोन दे नोंजों आब'। दिनैसो लोगो मोननाय ना आब', आंनि एल-बि आव। आंबो थाहैगोन दे आब' नोंजों। थेंकिउ आगै, आं सोलोंदों दे। अके आब' सोलों दे सोलों। आब' आंबो बहुद सोलोंदोंमोन आंनि सिगां लाइफ हगारनायफ्रा। डाबल डाबल माथोखौनो खोनाबाय थादोंमोन। नोंनि बे आब' मबाइलनि भलियामखौ गासिबखौबो अफ खालामजोबनानैसो माबानांगौ, होनबासो डाबल डाबल। बै मिडिया भलियामखौल' अफ खालामनांगौ बेखौ, होनबानो जायो। केबि स्टुडिअ के। आंनि एल-बि आव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद केबि स्टुडिअ के। हि ब्र' मा जाखो केबि आदा, खबरा बोरै? बावाखै आब', मानो बावनो। आब' सानसुलि। केबि स्टुडिअ ब्र'आ बुंदों आंना मोजां, आंना खबरा मोजां, नोंनालाय? आंनाबो मोजां ब्र', मोजां मोजां। आब' सानसुलिया बुंदों नोंना नेट नाङालै, कमेन्टआवनो थाब थाब हायो। मा होनदों? औ आब' आंना कमेन्टआनो थाब थाब
सफैया नेटआ एसे प्रब्लेम ना आब'। केबि ब्र'आ बुंदों नों बहानि मोनलाय ब्र'? आं गहपुरनि ब्र', केबि ब्र'। नोंलाय बबेनि जाखो केबि ब्र'? सानसुलि आब' केबि स्टुडिअ बुंदों सानसुलि आंखौबो सापर्ट खालामदो। आब' सानसुलि सापर्ट बिदों बियो खालामनानै होदो केबि ब्र'जोंबो लोगो जादो। केबि स्टुडिअ बुंबावदों आं बिश्वनाथ सारियालिनि। नंगौ नामा बिश्वनाथ सारियालि? बिश्वनाथ सारियालि मा जायगा होनो गामिखौ? बालिसांसो होनबा थांखांबाय आं। जोंहानि आब'बो दंहैयो इथिंजायनो गनेशपुर होनो इसिना ब्र'। जोंना आब' सानसुलिया थांबाय नामा? आब' सानसुलि कमेन्ट हरलाय दे आब' सानसुलि। केबि ब्र'आ होनहरदों र' दे आं दा फैफिनगोन। अके ब्र'। दे सोरनाव थांनो गोसो थांदो दे ब्र'। केबि ब्र' आंनिखौ लाइक दान होदो दे।
आब' सानसु नों केबि स्टुडिअ' आगै आंखौबो साब खालामबाय अन्नानै बेक खालामफिनदो दे बाय आगै अन्नानै आंखौबो सापर्ट खालामदो आगै दे। खालामगोन आब' खालामगोन मानो खालामा जानो। आब' केबिया थांथ'बायनो दा फैफिनगोन होनदोंमोन फैगोना फैला बे आब'। आं खालामनो थिनगोन दे फैबा आब'। अकेलै आब' दे सना जागोन दे आब' सना। आं केबि स्टुडिअ'खौ थांनो साबसक्राइब खालामनो खोन्थागोन दे आब' आङो। आंबो दोनथ'नोसै आब'। मिथिं एकथायावनो नै थांजोब्बाय नालाय।